फख्रिपारा नसुं गामिया बाथौ थानसालियाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा। गोथार नैथि मंगलबारखौ देग्लाय बोसोराव फख्रिपारा नसुं गामिया रुफाथि मायथाइ फोरबो फालिगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर हालामनि फख्रिपारा नसुं गामि सामलाय आफादा बोसोरफ्रोमबो मागो दाननि गोथार नैथि मंगलबारखौ फालिबोयै देग्लाय बोसोराव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै रुफाथि मायथाइ खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामदों। गोथार नैथि मंगलबाराव बोहैथि जानुवारि दाननि 27 आरो 28 खालारखालि रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय फख्रिपारा नसुं गामिया साखाफारा। रुफाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय खामानि मावनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं होननानै फख्रिपारा रायजो सामलाय आफाद आरो रुफाथि मायथाइ फोरबो खुंफुं रायदाव आफादा बे बाथ्राखौ फोरमायदों। गिबियावनो नैबे जोंनि फख्रिपारा नसुंनि गोथार बाथौ थानसालियाव जोंनि बेलासि समनि बयनिसिमबो आंनि गोजोन बेलासिनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंनि नैबे फख्रिपारा नसुङा फैयै देग्लाय जोङो रुफाथि मायथाइ फालिनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों। गिबि हाबाफारियाव जोङो गेलेमु बादायलायनाय आरो बेनि उनाव जोङो थुनलाइयारि बादायलायनाय दा बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गोथार मंगलबार एबा जोंनि जा नैथि मंगलबारनि सानाव जोङो आर'ज गाबनाय हाबाफारि लोगोसेयाव जोङो आर'ज गाबनाय हाबाफारिजों लोगोसे जोङो गेवलां मेल लानाय जादों। दा बे गेवलां मेलाव जोंनि आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंजों हांख्रायजानाय दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा सांग्रिलि बर' बिथाङा जोंनि गेजेराव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। दा बेनि गेजेराव जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि VP भाइस प्रेसिडेन्ट बिथां फुकन बर'आ जोंनि गेजेराव फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन मानगोनां MCLA पबित्र बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव जोंनि गेवलां मेलखौ बेखेवना फैगोन। आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि सुक्लाय सेरफां समस्थिनि मानगोनां रनेन नार्जारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव जर'खा आलासि महरै नुजाथिफैगोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि मोनाबिलि हारिमु आयदायाव जोंनि फख्रिपारा नसुंजों हांख्रायजानाय मानगोनां सिमांसा बर'आ जोंनि मोनाबिलि हारिमु आयदायाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे फैफाबावगोन बर' बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव जोंनि फख्रिपारा नसुं लोगोसेयाव गासैबो बर' माहारिफोरखौ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव फैनानै जोंखौ मदद होफैनो थाखाय आङो फख्रिपारा नसुं बानजाय आफादनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। जै बर' हारिनि जोंनि जि गोथार मंगलबार बे गोथार मंगलबार साननि जि मागो दमासिनि फोरबो दा बेखौ साननैनि थाखाय हाबाफारि लानाय जादों। दा ओंखायनो जोङो बे साननैसोआव जि प्रग्राम लादों बेवहाय जोंनि जि हाबाफारि बेवहाय सोफानाय दङ। दा आं गिबियावनो बेखौसो बुंनो सानदों जे दिनैनि जि बड'सा रादाब गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आरो लोगोसे बेवहायनो आंजों थाफानो हानाय मानगोनां जोंनि फख्रिपारा गामिनि आरो बिथां बाबुल बर' सार आदा बिथां आरो लोगोसे बेवहायनो नुजाथिफैनो हानाय जोंनि नैबे जि साननैनि हाबाफारिनि बाहागो लानाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय हिसाबै बिथांमोन आफादगिरि नेहाथारि बानजाय आफादनि आरो लोगोसे जोंनि नसुंनि आफादगिरिजों लोगोसे बोसोनगिरि बिथांमोन दंफैयो। दा बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लादों। बे रुफाथि फोरबो जोंनि जि बाथौ धोरोमनि जि गायसननायनिफ्राय दिनैसिम 25थि बोसोर सालिया जि फोरबो बेखौ जोङो
देग्लाय नै फैबाय थानाय मंगलबार सानाव जोङो नैथि मंगलबार हिसाबै फालिनो थाखाय आखायाव लानाय जादों। दा ओंखायनो जोङो हाबाफारि बायदियै गिबि हाबाफारियाव जोंहा दङ जि गिबियावनो दंफांसा गायनाय। दा बेवहाय जोङो आलासि लिंनाय जादों। दा बिथांमोना सफैगोन आरो बेवहायनो जोंनि जि नैथि हाबाफारि बेवहाय जोङो आलासि मोजां आलासिखौ जोङो हांख्रायनाय जादों। दा ओंखायनो बिथांमोना फैगोन, जेरैबायदि जोंनि पबित्र MCLA बिथां फैगोन जोंनि मेल बेखेवगिरि हिसाबै, आरो बे हिसाबैनो बिथां गाहाय आलासि हिसाबै रनेन्द्र नार्जारि EM सुक्लाय सेरफां समस्तिनिनो बिथाङाबो सफैगोन। बिथांखौबो जोङो हांख्रायदों आरो बेनिफ्रायनो जोङो कालचार नाइट बेखेवनो थाखाय जोङो मानगोनां एक्स EM बिथां गणेश कसारि बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। बिथाङाबो फैगोन होननानै जोंनो थि होनाय जादों, खोथा होदों। दा ओंखायनो जोङो खावलायो, जोङो हारि हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै जोङो बयखौबो नांगौ हिसाबै ज' फैनानै जाहाथे मदद होफैयो। दा जोङो बेखौ जोंनिफ्राय आसा थिदों फुख्रिपार नसुं हिसाबै। दा ओंखायनो जायफोरा बिथांमोना जोंनि आलासि गाहाय आलासि, हयथ' आं सानो बिथांमोन बोसोन लाखिनाया जोंनि गामियाव एसेब्लाबो थुलुंगा होफैगोन। जोंनि जि इयुननि धोरोमनि बेलायावनो जा, फरायसा बेलायावनो जा, जोंनि समाजखान्थि बेलायावनो जा, खायसेखौ जाहाथे जोङो बिथांमोननि बोसोननिफ्राय जाहाथे जों एसेब्लाबो जोङो जाहाथे जोंनि जि थांखि बेखौ बिथांमोनाबो होगोन होननानै जोङो आसा फारियो। ओंखायनो आंनि बुंनांगौआ बेखिनियानो।